खुलुमबाय स्टुडिय'आव आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों बर' बिजोंखौ लानानै मोनसे खौरां। नंगौ थारैनो एबा जों मख'नांगोन दि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि एबा बर' बिजोङाव गाव गावनि गथ'फोरखौ फोरोंनायखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां सम सम दान्थे बिदान्थे जाबोबाय थानायखौ जों नुना मोनो एबा नोंथांमोनाबो गोबां बेफोरबायदिनि गेजेर एबा बर' बिजोङाव गाव गावनि गथ'फोरखौ एबा जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बर' बिजोङाव गाव गावनि गथ'खौ होयिनि थाखाय गोबां दान्थे बिदान्थेनि नोंथांमोना एबा दान्थे बिदान्थे जानायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेवलां मेलाव गामियारिनि सासे सोद्रोमाया एबा सुबुङा उदाङै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव दैदेनगिरिफोरा गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोङोना बेफोरबायदि सोंथि खालामनाय नुना मोननाय जादों। थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि जोंनि गेजेराव बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय गोबां बाथ्रा बुङो, नाथाय जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' बिजोङाव होयोना एबा जोंनिनो जाय फरायसालियाव फोरोंगिरि खालामो एबा फोरोंगिरि बै फोरोंगिरिया गाव गावनि गथ'खौ बर' बिजोंनि जाय फोरोंगिरिफोर बै बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा गाव गावनि गथ'खौ बर' बिजोङाव फोरोंना फोरोङा। बेफोरबायदि गोबां दान्थे बिदान्थेया जोंनि गेजेराव जाबाय थायो। बेखौ लानानैनो गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमायाव सासे गामियारि सुबुङा बाहागो लानानै फोरमायदों। बर' बिजोङाव नोंथांमोन बायदि दैदेनगिरिफोरानो एबा जाय फरायसालियाव बर' बिजों फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिफोरा फोरोङो बैफोर फोरोंगिरिफोरानो गाव गावनि गथ'खौ बर' बिजोङाव फोरोङा, अब्ला बर' बिजोङा माबोरै थांना थागोन होननानै बेयाव सोंथि खालामदों। जेराव बे सोंथि खालामनायखौ नोंथांमोना खोनायोब्ला दा दसे समनि उनाव जों नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों जे बिथाङा जोंनि डिसप्लेनि गेजेराव जा नोंथांमोना नुना मोनदों बे डिसप्लेनि गेजेराव नुना मोननायानो रोखा रोखा फोरमायदों जे एबा माखासे दैदेनगिरिफोरखौ सोंथि खालामदों। नोंथांमोनानो जुदि बर' बिजोङाव होआब्ला बर' बिजोङा माबोरै थांना थागोन? जों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायनि थाखाय बाथ्रा बुंबाय थानानै मा जानो? नोंथांमोन बायदियानो बर' बिजोङाव गाव गावनि गथ'खौ होआ, नोंथांमोना टाउन सहराव गावनि गथ'खौ फोरोंहोयो बेफोरबायदि होननानै गोबां बाथ्रा बुंदों। थारैनो बे खौरांखौ नोंथांमोना नायनायनि उनाव गोबां जोंनि दैदेनगिरि गोबां आफादनि दैदेनगिरिफोरा जा बर' बिजोंखौ फोथांनायनि बाथ्रा बुङो, जाय बर' बिजों फोथांनायखौ लानानै गोबां गाव गावनि गथ'खौ बर' बिजोङाव फोरोङैनि थाखाय जा दान्थे बिदान्थे जाबोबाय थायो बेखौ नोंथांमोना थारैनो गोसोआव फैनो हागौ। दानिया फैदो बिदिब्ला बर' बिजोंखौ लानानै सासे गामियारिनि सोद्रोमाया गगामुख दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गेवलां मेलाव बाहागो लानानै माबोरै सावरायदों एबा माबोरैहाय बाथ्रा बुंदों। दैदेनगिरिफ्रा थारैनो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय गाव गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव होयोना होआ बेखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। मास्टारानो फोरोङा, गसाइजों फोरोङा। नै मैया दाखालि आजि 3-4 बोसोरनिफ्रायसो स्कुलासो गद जादों। होनबा आसा थिगानो जा, एबसुआनो जा बा जोंनि आफादानो जा बा लाइमोनानो जा बबाव थैनो थाखो? दाबोसिम गद गैया। जों थाखा गारनानै थैगासिनो दङ गथ' गथायखौ फोरोंनानै, आरो आंनि गथ' गथायफोराबो बारग'जोब्बाय। आं बेखौ बुङाखै, नोंथांमोनखौ आं फन खालामो सार माखाफोरखौ दिनै आं खोथाखौसो बुंदों, नोंथांमोना बुंनो हगारनायखाय। खिन्थु आंनि नाति पुतिनिफ्राय दाबो स्कुल गंसे जोङो मालाया गुबुन बेलेग देशनिफ्राय स्कुल खुलिफैनानै बेयाव कौटि थाखा खामनाय लांदों, खिन्थु जोंनि बर'आ बेयाव दाबोसिम स्कुल मोनसे गैया, स्कुल मोजां खालायाखै। आरो बुंनो थाङोब्ला खिन्थु गावनि गाव लाइफखौल' नायगासिनो दङ, गावनि गाव लाइफखौल' नायगासिनो दङ। आरो रायजो राजाफ्रा मानो इसिबां जमा जाया, मानो इसिबां फैया? आरो बेबो थाबाय मानगोनां सारमोन, आंनि बुंनाया एसे बारा जानो हागौ, नोंथांमोना दुखु मोननाङा। खिन्थु स्कुलनि फुंखै अफिसारफोराव थाबायनाय फुंखै आरो जों हारियानो गाव गावबागावनो जखौनो जाया, मानो जखानो हायाखै? जखाथ' जानांगौ।
आरो मोनसे खोथा समाजनि नों गेजेराव मानगोनां बुंथिगिरि नोंथाङा बबे स्कुलनि खोथाखौ बुंदों बेखौबो जोंनो बबे नांगोन स्कुलनि खोथा माने दा जों जेराव मोनो नुना मोननाय दा जोंनि नलाटलिनिफ्राय एसामिसाबो गैया बर'आबो गैया आरो खायजा मानसियाबो गैया अके स्कुलफोरा होमबा जोंहा बेसे दुखु नांथाव अके जागोन नलाटलाबोथ' जेने तेने सासे नलाटलाव दङ सासे मानसिया साबा फिसा खांनाय बे साबेसे स्कुलाव नामखौ लाखिना दोनदों होमबा नायदो बिस्रा फैसा गैया हाजिरा मावना जायो बबाव हरनो बिलाय दङ स्कुलफोराव थिग बेखायनो आं नोंथांमोनखौ खुलुमो आखाइ खबजोबो जे जोंनि समाजाव जोंनि समाजखौ जों साफा खालामनांगौ हसाखै नंगौ आरो मोजां खालामो खिन्थु जोंनो जों आरो नोंथांमोनानो प्राय बुंनो थांब्ला दुखु मोननाङा मोजां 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 स्कुलफ्राव हगार हरो आरो मोजां मोजां माने टाउनाव हगार हरो मोजां मोजां जायगायाव फोरोङोबा जोंनि एल पि स्कुला बहा थानो आरो माने चेकआप खालाया दाथ' नोंथांमोना चेकआप खालायनांगौ होननानै स्कुलखौ मोजां लाखिनांगौ मोजां नायनांगौ आसलथे एक्सुवेलि क्लास जादोंना जायाखै क्लासा मोजां माने गथ'फ्रा मोजां फरायदोंना फरायाखै आरो दा गामिनि हाल सालखौ बुंदों देहानि सोमोन्दै खिन्थु बिदिथ' इसेबां खोनानो मोनाखै बिदिथ' इसेबां जायाखै नोंथांमोननि बे एबसु अफिसावदि बोरै थांदों खिन्थु जों इसेबां मिथियाखै बे खोथाया खिन्थु जानाङा आरो निजिनि हारिखौ बदनाम खालायनाङा आरो मोजां लामाजों थांनांगौ होननानै मोजां सालायनांगौ होननानै गथ' फिसा फिसौ मोजाङै जालांनांगौ लोंलांनांगौ होननानै मोजां रां रुफा खामायनायनि खेथ्रआव आरो आगबारलांनांगौ आरो जोंनि हारिखौ लाखिलांनांगौ होननानै आं बेखौनो नोंथांमोनखौ धन्यबाद